मा होननानै जेनेबा मा मोखांजों खारगोन नोङो ओमफ्राय मा नांगौ नोङो दा बोराय बैसोआवबो नोंनो एफा हिनजाव नांबाय थागोन नोङो लाजिया नोङो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' मागो दमासि नङा होमब्ला लोगोफोर हेपि मागो दमासि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो ना लोगोफोर दिनैथ' माने फिथा देगोन जोंनिया नोंसोरनि गामियाव सोरबा सोरबा देबायानो जानो हागौ सोरबा सोरनिबा जायगायाव माने सिगांग्रो देयो आरो ओमफ्राय जोंनिया माने दिनैसो देयो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो रेडि जाबाय ओमफ्राय बयबो माने नेमखान्थि बायदियै फिथा सौरायखौथ' देखागोन नङा होमबा एसेब्लाबो देखागोन जाखागोन दिनैथ' आरो जानायनि फोरबो देनायनि फोरबो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आङो दायो रेडि जाबाय आंबो थांनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय दाला सान्द्रि लाखाबाय बरिया आरो ओमफ्राय नै लोगोफोर आङो माने बेखिनिल' देगोन आरो ना माइब्राखौ आङो हरावबो मैयायो हरसे सोमना दोनखाबाय ओमफ्राय फुङावनो माने आन्थिग्रि सुखांबाय आङो ना लोगोफोर ओमफ्राय दैयाबो एसे सर'बाय ओमफ्राय दायो देनो लांनो थांगासिनो आङो जा खस्थ' जाखादों नै माइरं सालि माइरं देबाय नै लोगोफोर सुरु जाबाय आरो ओमफ्राय आइ बिखुनजोआ सालिग्रा ओमफ्राय नै जों सानैजों देग्रा दिंखियाबो गिलिरथार मा दंफांनिबा लोगोफोर मा दंफांनि आइ खान्थाल दंफांफोरा दंफाङा माइबा बै ओरै थफि थफि थायोबा बिराद दंफां मोजांसो नै इदिखायनोथ' देजाया दानि जुगनि मानसिफोरा मेसिङाव लांजोबो मिथिगौ दा मिसिङा जायगा थोलायनाय नङा आइ गोदोनि दिनाव खम नोंसोरो उलाराव देयोमोन आरो दानिया उलारखौ देनो नागिरबाय उलार गायनो देनो हाला दानि जुगनिया जोंहानि बिखुनजो माया मावना दोनो दे मोजां मोनो खोमाहाय बिमाखौ ओरैनो फिसिगोन बिसोरो जेरावबो हरग्रा जाबाय आंखौसो देनायखौ खिथायाबा मागोआवलाय मागो दमासि ओमफ्राय गाबोन भेलागुर सावगोन नामा गाबोन भेलागुरखौबो थिखांदो माथो भेलागुर लुवाखै आबायालाय दा भेलागुर सायनो फैनांसिगोन आरो ओमफ्राय दुगैना फैनांगौ सावखांनानै दुगैनांगोन दुगैयाबा जाथारा नामा दुगैयाबा जाया भेलागुर सावनायाव माथो बेरलायो अखानायै आरो बाथौखौ माबानाय आरो गोबोरजों हुसि खालामबाय 1 थारिख खालि 1 थारिख बाथौ सावबाय बेबायदिनो भेलागुर सावनायनि आरो भेलागुर सावनायनि माबा थखनखौ मा खालामो खान्थाल थाइजौ होबाय फिथाइ थायहोबाय थखनखौ थखनखौ ओमफ्राय भेलागुर सावैयालाय थखनखौलाय मोना आरो गावसा मोना जोंलाय मा मोनथिगौ नियम थिंखौ खालामनांगौ नेम मुथिखौ माबाखौ खालामनांगौ जाहैबाय 100 खर'नि माबाखौ जों फालिनांगौ जाहैबाय ना गोदोनि दिननि नेमखान्थिफोरखौ दा बावलांबायसोहाय उन्दै गथ'फ्राबो भेलागुरखौ मिथिया ओंखायनो जोंबो दिन्थिफिनदों ओमफ्राय दा खायसे मावबाय ओमफ्राय मावैया मावलाना दाबायदियाव ओरैबायदि माबा उनखौनो जुदि मिसिङावसो देनो थाङोबा लाइन लालायनाय दिंखियाव देला उलाराव देला दा मिसिंखौ नायदे सालबारिनि मिसिंखौ फुरा लाइन लालायनाय गोलावनो खिथि दानलायनाय थिखांबाय थागोन आरो फिसाजा नुयो नोंहा फिसाजा बांसिन फेसबुकआव नायो नै बिमा बुरैखौ थिखांना हरलायबाय फाजिया फिथा देनायाव नायो साहा फैलायबाय आरो मोननै लानायाव मोनसेल' जाबावदोसो दोनो इयावनो दोनदो आखाया दिलिभारिया आं दिलिभारि आयो गाइखेर साहा गथा कापखौ इदि खालि लाबोयो इसोर मागोनि दिनाव इदि थगायना हाय जोंखौ नाय एसे खालि होफैनाङा इयो साहा गथा होफैलायबायहाय नै मागोनि मुङाव मा होनदों रानि फिथाइ एन्थाब लाबलायद' इसानावनो जाग्रोनांसिगोन आरो देहोलां जाहोलां फिथा मोनजाग्रोलायबाय नै देहोलां मोनजाहोलां लोगोफोर ओमफ्राय माने हानाय माबा मा होनो फिथा देनायाथ' हाथ'वाखैमोन ओमफ्राय मोनजाग्रोबाय आरो नै
बेयावनोथ' फिसालाजो रायजायो सानजानिफोरासो आइ बिखुनजो होनो मा आइ बिखुनजो होनबाय थायो नङा आइ होनबाथाय निजा आइखौबो सानोना खायसे ओमफ्राय बिखुनजो होनदेरनांगौ जेने थेने नारा नाथा देनानै लाबोबाय आरोना लोगोफोर बोथोराव खनसे जानायखौलाय माथो नङा होमबा लोगोफोर जेने थेने माने हायाबाबो आरोना आंथ' माने उलारखौनो देनो हाया लोगोफोर ओमफ्राय दिंखियाव खायसे इसे देसाब साब देनानै लाबोबाय ओमफ्राय दायो संनाय खावनायाव लाहार फाहारसै आरोना ओमफ्राय दिनैथ' आरो जेबोथ' जाखाया नालाय दिनैयो लोगोफोर निरामिस आरोना जेबो जाया दिनैयो ओमफ्राय मा संनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होलांसै र' अनखौ एसे इयावनो खोबना दोनदबबाय र' दा एवबाय थासिगोन मोना ओमफ्राय नै गाइखेरखौबो फुदुंनो मोनाखैमोन लोगोफोर ओमफ्राय सेवगोन होननानै फुदुंनानै लाबाय आङो ओमफ्राय नै गांलाब गांथाब लाइखौ खाना लाबोबाय आरोना लोगोफोर जि गिदिर मा लाइ होनोथाय बियो बेखौ माबार खाना लाबोबाय आङो मिरामिसफोराव माने लाइ मैद्रु माबा माबिफोरासो खवाबो ओमफ्राय नै लोगोसे दालि संनोसै लाइ एवनोसै खामानियालाय बिदिनोसै आरोना लोगोफोर सानफ्रामबो संनाय जानाय ओमफ्राय नै फिसालानो आलु फ्राय दरनै हानानै माबार एवबाय आं टाइमाबो बिराद जाबाय लोगोफोर मानो होनबाथाय फिथाबो देबाय नालाय आरो बिराद खामानि जायोना मागो दिनबाथाय मोनबायबोहाय नै लोगोफोर आथुर बिथुर एकदम जाब्बा जुब्बासो संलाबायथारबाय आरोना ओमफ्राय दालियाबो माने जि साफा मोनखादो आरो नै लोगोफोर मोननाय दालिमोन आरो माबा फुदावदांसो नुलायलांबायहाय मबाइलाव नै लोगोफोर रङासो एसे खम जाखो ना माखोथाय अब्लाबो अरजाला गोथाव जाबानो जासिगोन आंथ' ओरैबाबो दालिफोरखौ बारा गोथाव मोनजाखाया थेवब्लाबो माने फिसाफोरा जानाय जायो आरोना मोनबाय आरो एबार लाइ एवनोसै लाइ भाजायाबो मोनबाय आरोना लोगोफोर नै निरामिस दिनैलाय बिदिनोसै आरोना बिदिनो माने उदै थाइसेखौ थगायनांसिगोन होननाय बायदि आरोना लोगोफोर नै मोनबायबो जि बरियानो बिराद गोदैहाय लोगोफोर लाइयाबो न'निनो लाइ गिदिर जाद नालाय बेयावनो मोनसे भिडिअ नुदों र' आङो लोगोफोर ओमफ्राय माने दाबायदियावनोथ' मा जाजुबलांखो लोगोफोर मानसिफोरखौनो माने हमनानैनो मोनलायलांला खारोबो खारो हाबा जाखानाय हिनजावफोराबो आरो खारो माने बोराय मानसियानो खारबावनायसो आरोना भिडिअ'आ मिनिथावथावबो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिहामजोआ बेसेरा भिडिअ खालाम फैफिन आफा फैफिन फिसौ फिथाइ हिनजाव लेंहरलायनाय गोदाव सोराव जाजोब्बायहाय मानसिफोरा अना खानानो माबायदि फैदो आफा फैफिन आफा ओरैना लेंहरलायनाय आरोना बिहामजो साब्रै मानिनो ओमफ्राय लोगोफोरा आसलते मा जाजोबखो आसरित आरोना जुगानो माने सोलायलांखो ना माखौ हमदानो मोनलायलांला आरो दा नोंथांमोना सानलायगोन बेयावनो जाद भिडिअ लाबोयो मायो ओरै होननानै खिन्थु जाद नङा भिडिअआ थारानो आरोना लोगोफोर इनिफ्राय माने एसेबां परियाल गोनांखा हिनजाव गोनांखा फिसौ फिथाइयानो सयजोननो लोगोसे बिहामजोफोर दंलायोनो साब्रै गाहाम ओमफ्राय माने बे परियालखौनो एसे मोजां परियालखौनो माने गारनानै बेलेगाव माने बेलेग हिनजावजों माने थाहैदो जाहैबाय लोगोफोर संसार जाहैदों ओमफ्राय दायो बेसेबा मोजां भिडिअ खालामनानै हिनजावाबो लेंहरदों बिहामजोआबो लेंहरदों मा बुंनो आरोना लोगोफोर जियानो जादोला भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय नोंथांमोना सोरबा नुयिफोरा नोंथांमोनाथ' बुहुत माने नुबायानो जानो हागौ फेसबुक इउटुबफोराव बयबो मानसिफोरा होलागासिनो दं आरोना ओमफ्राय बेखौनो माने आंबो नोंथांमोननो एसे माने होनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर मानि खमि न'आव माइरं दैरंनि खमि ना ना बेदरनि मानि खारखो नोङो जेनेबा मोनजागोन ना मोनलाखै नोङो हा मा नांगौ नोङो दा बोराय बैसोआवबो नोङो एफा हिनजाव नांबाय थागोन नोङो लाजिया नोङो हा थाबैनो फैनोबा फै गाबोननो न' सफैनांगौ आफा नङाबा दिगदार दङ नोङो सोरांबानो फुङावनो सोङो आबौआवबो थांखो जों मा होनना खोन्थानो बे फिसौफोरखौ जेनेबा खोन्थालाय आफा जों मा मोखांजों जोङो बुंनो आबौआ नोंसोरनि आबौआ खारबाय होननानै मा मोखांजों खारनो जोङो मा मोखांजों खोन्थानो जोङो देलाय आबौआ खारबाय होननानै लाजियासै नोङो एसेबो फिसौफोरखौ एसेबो गोसोखाङासै नोङो एफा उन्दै फिसौ दङ नोंजों अन्नानै मालिकआबो एसे थाबैनो थिनहरबानो जाबाय आफाखौ जोंहा न'आव बिराद प्रब्लेम जादों न' सौबायबा जोंहा बिहावासो बानायो लाजियासै नामा बेबादि बैसोआव नोङो मालायनि न'आव थाहैनो बेलेगफ्राव आरो फिसौ नों गोसोखाङासै नामा बेलेगफ्राव इटानगराव बेलेगफ्राव थांबा बेलेग खोथामोन दा मानसिनि न'आव नोङो हाबसोनानै थाहैनोसो लाजिथारासै नामा बे बैसोआवनो लाजिनो रोङासै नामा नोङो मा मेलेम नोंनाव नोंनि खर'आव मा दं लाजियासै नोङो दिरेस ओइ बान्दर लाजिनो रोङासै नोङो हो
लाजिनोबो रोंथारासै बेबादि बैसोआव इसिबां बिहामजोफोर फिसौफ्रानो सिख्ला जाजोब्बाय फिसौफ्रानो दा दङानो 6 जन दंखायो 6 जन फिसौ मोनखाबाय बियो होनबाबो बेबादि बैसोआव बियो गावनि बिब' बिनानावफोरखौ लाजि फोनांबाय इसिबां सिकियात दङ बिनि बिब' जाथि बंस'फ्रा लाजिनो रोङासै मोनजादोंना मोनलोङाखै बियो बेबादि बैसोआव जिखुना बे मावनो हाथारै मालायनाव जाफै होनबासो जाहैनाय जाबाय आरो बे मावनो हायासै बियो लाजिनो रोंला ओइ सैमा लाजिनो रोंला नामा नोङो थेवबो जिखियानो जाया गाबोननि समाव बियो बेयाव फैनांगौ नङाबा आङो थानायावबो होगोन आरो बेलेगावथ' आं होनानै दोनखाबाय गाबोननि समाव होनबाबो मोनफैथारनांगौ सैमा नोङो गाबोननि समाव मोनफैथारनांगौ नायहर आंनि बिहामजोफ्रा नायहर नोङो नुहुराखै नोङो बिहामजोफोरखौ लाजिनो रोङाखै